खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म गोजोनथाव खौरां तामुलपुराव राजखुंब्रि थियेटार हानजाया सेकेन्ड सामार थियेटार वर्कशप लानो साखाफारा जादों। राजखुंब्रि थियेटार हानजानि दैदेननायाव सेकेन्ड सामार थियेटार वर्कशपखौ तामुलपुर हाथाइसालिनि साखाथियाव थानाय बाथौ थानसालियाव 20 साननि थाखाय ड्रामा मावबादा लानो साखाफारा जादों। बे फोरोंथाय मावबादायाव सिक्किमनिफ्राय NSDN जानो हानाय त्रिपुरीनि पहार जामातिया आरो सिक्किमनिफ्राय NSDN जानो हानाय गुवाहाटीनि धीराज बर' बिथांमोना फोरोंगिरि महरै बाहागो लाफैगोन। बेनिखायनो गोसो गुदुं बाहागो लागिरि नोंथांमोना बे ड्रामा वर्कशपआव 100 रां होनानै मुं थिसननानै बाहागो लाफैनो हागोन। लोगोसे गोसो गुदुं बाहागो लागिरि नोंथांमोनखौ राजखुंब्रि थियेटार हानजाया सेकेन्ड सामार थियेटार वर्कशपआव बयखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों। जोङो तामुलपुर एरियायाव थांनाय बोसोरबो खालामदोंमोन राजखुंब्रि थियेटार ग्रुप तामुलपुर आरो आं दैदेनगासिनो दङ बे टीमखौ आरो बिथांमोना जोंनिनो मावथि। जों गासैबो लोगो नांनानै बिटिआरनिफ्राय मोनसे फिसा फान्ड लाबोनानै बे वर्कशपखौ तामुलपुराव माने खालामनो सानदों। अलरेडि जोंनियाव स्टुडेन्ट जाखाबाय माखासे आरो साथाम साब्रैसो नांबावगो। थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो जोबोद गाजा गोमजायैनो बे वर्कशपखौ जोङो सालायलांनो लुगैदों जाहाथे जोंनि खाथि खालानि गथ'फोरा मोजाङै सोलोंथों। थियेटारा जि मोनसे ओरैबायदि मोजां जिनिस जायनि गेजेरजों जोङो मोजां खोथा साननो हायो, समाजखौ सुद्रायनो हायो, गाज्रि थासारिनिफ्राय जों बारग'नो हायो। बेफोरबायदि खामानियाव इनभल्भ जाथों बयबो गथ'फोरा आरो गावखौनो गावनि पार्सनेलिटिखौ डेभेलप खालामनो हाथों होननानै आङो बे आगानखौ आखायाव लादों। जों नुनो मोन्दोंमोन नोंथांनि कालारा गाबोनमोन बेखौ समनियासो लासिगोन होननानै मा बुंनो? समनिया लासिगोन, माखासे टेकनिकेल प्रब्लेम जाना दं। जेरैबायदि बेखेव जेननायाथ' जों गाबोन लादोंमोन, नाथाय दा थानायनि एबा एसे प्रब्लेम जागासिनो दं। फेकाल्टि फैगोनथ' बाहारनिफ्राय त्रिपुरानिफ्राय फैगोन पहर जामातिया, बिथाङा सिक्किमनिफ्राय NSD पास आउट खालामनाय, आरो गुवाहाटी सनापुरनिफ्राय फैगोन बिथां धीराज बर', बिथाङाबो NSD सिक्किमनिफ्राय पास आउट जानाय। बिसोरखौ दोननांगोन, जाहोनांगोन, बिनि थाखाय जायगानि एसे उसुबिदा जादों, साब सिखोन खालामनांगोन। थ' बेखिनिखौ मावखांनानै जोङो माने वर्कशपखौ समफोरनिफ्राय जागायजेनफिनगोन आरो 6 जुलाइनिफ्राय। बेसेबांसो सुबुं बाहागो लागोन? जों 20 to 22 सानदों। मोजां मोजां गथ' सायख'नानै लानो नागिरदों। मानोना होनना बुङोब्ला बारा गथ' लाब्ला बयखौबो फकास खालामनो हानाय नङा जोङो। सोर मा खालामबाय थादों, जाहाथे डिटेलिंआव गासैखौबो जोङो फोरोंनो हाजोबो, बेखौनो नाजागासिनो दं। बेनिखायनो 20 to 22 स्टुडेन्ट जोङो लाखिदों। अलरेडि जोंना फुराना स्टुडेन्टफोरबो दंखायो, दाथ' जोङो गोदान स्टुडेन्ट लाबाय थादों। थेवबो बाहागो लाफैनांगौ। जेसेबां तामुलपुरनि खाथि खालानि सुबुंफोर दं गासैबो जोंनि वर्कशप माने अपेनिं सेरेमनियाव फैनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। आरो एन्डिं माने क्लजिं सेरेमनियाव जों मोनसे जोबोद मोजां ड्रामा खालामगोन, मोननै खालामगोन एक्सुअलि। आरो बे ड्रामाखौबो नायफैनो थाखाय आङो बयखौबो गुरैयै खावलायबाय, जाहाथे बयबो नायफैयो, जोंखौ सापर्ट खालामो आरो गावबा गावनि गथ'फोरखौबो जाहाथे थुलुंगा होयो। बेनो थांखिया। पस्टाराव नुनो मोनदों 1000 एडमिशन फिस लागोन, बेखौ लानानै 1000 बै समाव लिरदोंमोन आङो, जि समाव माने जोङो फान्डखौ एक्सुअलि मोनाखैमोन बिटिआरनिफ्राय। उनाव जेब्ला फान्डा जाबाय, बेनिखायनो 1000निफ्राय जोङो 100 लाबाय आरो दा 100खौ बेनिखायनो लादों जोङो। दाथ' जोंबो बयबो इयां, बयनावबो फैसा गैया। आंबो जास्ट NSD पास आउट खालामनानै फैदों, फिसा फिनला खामानि मावबाय थादों। नाथाय वर्कशपखौ सालायलांनो थाखाय जोंनो रांनि गोनांथि दङ। बेनिखायनो जोङो सालायलांनो थाखाय जास्ट 100 जइन फिस लादों आरो रेजिस्ट्रेसन फिस। 100खौथ' बयबो होनो हाखायो, हायैनि खोथायानो गैया। जेनेबा नोंथांनियाव जे सोलोंनो थाफैगोन माखासे सोलोंसाफ्रा, बिसोरनि थाखाय थानाय जानाय केपासिटिया जोंनि फान्डा भेरि स्मल, फिसा फान्ड मोनसे। थ' बेखिनि सुबिदाखौ जों होनो हानाय नङा, खिन्थु जोङो फोरोंनायखौ
खुनु कमि खालामा 6 घन्टा 7 घन्टा क्लास रेगुलार जागोन बडिनि सायाव जागोन माइन्डनि सायाव जागोन बेनिफ्राय रियलिस्टिक एक्टिं स्टाइलाइज एक्टिं भइस एन्ड स्पिच माने जों माबायदि डायलग थ्र' खालामनांगो माबायदि पिचखौ आप डाउन खालामनांगो बेफोर गासैखौबो ट्रेनिं होनाय जागोन सिरियासलि प्रफेसनेलि जिहेतु गासैबो ट्रेनारानो प्रफेसनेल बेयाव बेनिखायनो जोङो फोरोंनायखौ बांसिन फकास खालामदों आरो बेयाव